Apa deh? Happy anniversary to you. Deh, Bodo. Air apa? Deh. Naik daulah kasih no show shuai. Ini siapa nak ni? Sekolah belajar dah. Uzak dress kan ada. Dau kasih happy anniversary ni. Nih, jazz bakamli kasih lah. जाबोदां 10 केजि थ' लोगोफोर जोंना माने हाबा जानाय बोसोरा दिनैसिम बोसोरनै जाबाय नालाय दिनै कमप्लिट ओमफ्राय दा हेपि एनिभार्सारिनि दिनै केक हानो नागिरदों ओमफ्राय दाउला खासि मासे लायबाय आङो आब'मोन दंफैयो नायदो दाउला खासिखौ न' सिङाव सोबाय गिदिरसो मोनजागोन नै सिख्लाफ्रा जोंना मोजां ड्रेस गानथारदों लांदो धनुषका मोसानाय नायलाय वा धनुषकाया दख'ना गानलायथारदों माथो धनुषका बोरो गगवा आप जानोसै ना फैदो केक हानोसै केकखौबो सौखिङावसो दोनदोलै हामफेया नै देखायलाय खुलिलाय माबायदि केकआ ओइलाय 2 years complete happy anniversary demo which birthday 3.5 किल' दं बे केकआ बा सुबुङा दासो मोनफैदोंलै दाउ खासि हेपि एनिभार्सारिनि नै जाजोबाखैमोनलै खासियालाय जाबोदां 10 केजि जानांसिगौ जानायाथ' बोसोर बारलायनाय ना गासिनो दा केक हानोसै जों केक दे 3 years away 3 years एबार 3 years running ना माथो सिथादो र' गोजाननिफ्राय लादोब्रा थाब इसांसो जाबाय थ' लोगोफोर जोंना माने हामफेजों आंजों हाबा जानाया बोसोरनै रानिं जाबाय आरो बोसोरनै कमप्लिट जाबाय दिनै बेनिफ्राय बोसोरथामाव हाबसिगोन एबार ओमफ्राय दिनै माने जोङो जोंनि हाबानि डेटखौ उइस खालामनानै जोंहा आब'मोन दं नै ओमफ्राय माखासेफ्रा केमेरामेन जाजोब्बाय ओमफ्राय मादै दङ आदैया दाउ गोदागासिनो ओमफ्राय दा जोङो दिनै केक हानो नागिरदों आरो थाखुमादों बिसोरो ओमफ्राय नै सुप्रिया दं जिबिका दं सुबुं दं धनिष्का दं अनु दं मादै दं ओमफ्राय माखासेफ्रा दाउ गोदागासिनो दं जों दायो केक हानोसै माने लेथ्रा जायो होननानै जों माने माबाखौ बै गावग्राफोरखौ लाबोआसै आरो ओमफ्राय जों दा केकल' हानोसै माने दिनैनि हाबानि डेटखौ उइस खालामनानै 2022 जादोंमोन नालाय 2022 नि 11 मार्चआव ओमफ्राय दा हानोसै जोङो दे मेथाइ खनदो हेपि एनिभार्सारि टु इउ सिखाखौ मावदोंमोन दे जाबाय दे हेपि एनिभार्सारि टु इउ दे Bodo air apa दे हनै जोंफिनबायसो थाबाय जोंगोन नोंनो जोंफिनगोन दे बे नाय गोथाव दे जाथ' उनाव जा मामा मादैनोबोथ' हरदो जानांगौ मादैयाबो आवैनो साला रोङो जाहैथ' जाबाय दा
ना लाबावनो दाउला खासिजों माबाजों संबाय एसे थालिर फस्लाजों खुमब्रा नागिरबा मोनासैना बिराद गोथाव जाखाबाय नै टेस्टि सुपार माबा दाउ देदोंलायनो मस्ला देदों This is Mr. Zabaila. Dukuni oncikौ फोरमायदो सोगाबलांनायालाय नैनि एक्टर आरोना बियो माने लिसु गुदियाव खानसि माब्राब बायदि माब्राब गाबदोंमोन दायो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाजोबजासे नुलांगोन दसे उनाव कम्पिउटाराव लादोंमोन नालाय आं दा सोना होसिगोन आरो राजखुंग्रियाव फरायहैबाय दायो हरसिंगायाव औ बिथांनि नामा फ्रिदम बसुमतारी बिथांनि नामा ओरैनो जाबायला होनना मिथियो आरो गामियाव माने मानसिया बारना बारसा बिराद एक्सपार्ट नालाय बिदि आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेनि नामा मिस्टार नेरसोन बेबो साइकेलनि माने माबा खालामनायाव स्टान्ट खालामनायाव बिराद एक्सपार्ट मानसिया ओंखाम लांनांला गासिबो बिसोरो राइस बियार्स लाजोबदों ओमफ्राय बिराद डेन्जारानोलाय बैथिं दं थां नामा गैला डेन्जार थाबायबो हेलमेट सियां गोथां नांखियो बियो बांसिन माबा मैद्रु ओंख्रिल' जायो बियो बेसर मैद्रु लाफा खारै ओंखायनो नामा खि गोनां आरो बेना बायसे फुंजोथि दं फुंजोथि दैमुरि दं दैमुरि बोरा दैमुरियालाय दैमारि गैला प्रिति जिन्टा एक्ट्रेस हेलाय हिनलाय हिन्दे हानायखौ हिन्द' जि लाजिबायलै दादिया दे नामखौ खिथाद दे What is your name? हा? खिथाद' दे जाद' ओंखाम नांबावगौ ओंखाम नांला हा?